Hello, good evening guys. Ang mane gobaw som जाबायमोन बे चेनेलाव भिडिअ आपलोड खालामबाय आं दा माने मोनसे फोथारावसो दंफैयो माने न' खाथिनि फोथाराव माने दिनै आं माने बे चेनेलाव माने इबारनिफ्राय ब्लग आपलोड खालामबाय थासिगोन आरोना माने आङो एसे खामानियाव दंमोन बिजि जाना दंमोन ओमफ्राय इयावनो माने भिडिअ बायदिसिना आङो होनो मोनथाराखै लोगोफोर आं इबारनिफ्राय माने कन्टिनिउअसलि ब्लग आपलोड खालामबाय थासिगोन इयाव नाय मोनासि टाइमाव माबायदि जायो माने साननैसो सान्दुं दुंबाय दंमोन दा अखा हानानै एसे दोमैलुलु जादों मोनासिनि माने एसेयाव दसे ओरैनो बेरायनो फैदोंमोन थांनोसै लोगोफोर इबारनिफ्राय लोगोफोर आङो माने इयाव दैलि ब्लग आपलोड खालामनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय गाइस अननानै फोथारफोरावबो नै दै गैयैखाय पुरा रानस्राव जाजोब्बाय इफोरो दोमैलु जाजोब्बाय नै लोगोफोरा एकदम खोमसि जाजोब्बाय अखा हागोन बायदि मोनदां टाइमा खिन्थु बारा जायाखै अखा हासिगोनानो सानाबो हाबबाय नाय लोगोफोर मार मानिमुनि दङ मानिमुनि फिसा मानिमुनि गेदेरबो दं जोंनाव नाय फोथाराव अयथासार मानिमुनि दङ माने जानायबो जायाना इनिफ्राय लांनानै बिराद मानिमुनि दं नै फोथार गंसे मानिमुनियानो गोजा दैखिजाबो अखा हागोन बायदि मोनदां माने एसे हरबो जाबाय लोगोफोर बिसोरबो सेनिमेटिक शट लागासिनो लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ माने बारा गोलाव खालामला माने एसेखिनियावनो फोजोबनो होनना सानबाय माने बुस्थुआ आङो फोथारखौलाय मा देखायनो नङा होमबा थ' आं मोजां ब्लग लाबाय थागोन नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय स' आं माने नेक्स्ट टाइमाव आरोबाव माने बिदि मोजां मोनसे ब्लग लाबोना फैबावगोन स' अखाबो हांबाय आं थांसै बेनिफ्राय थ' लोगोफोर आं माने बेखौनो बुंनो सानदोंमोन दे नोंसोरो माने अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना फैबाय थानाय टाइमाव आं माने ब्लग मोजां आपल'ड खालामबाय थागोन दिनैनि थाखाय बेखिनियानो फोजोबनाय थाबाय लोगोफोर बाय